दिनै महालया पार्बन श्राद्ध दे दिनै ब्रह्म धोरोमा मोनसे हिन्दु खान्थिजों सोलिग्रा मोनसे धोरोम बे दिनै महालया पार्बन श्राद्धआव दिनै सारिदुवार आन्चलिक सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे सारिदुवार आन्चलिकआ नैबे महालया पार्बन श्राद्धखौ खोब गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोनदों। आं बिथांमोननिफ्राय मिथिना लानो नाजागोन जे दिनैनि महालया फोरबोखौ जे बिथांमोना मानो थाखाय फालिनाय जायो जों बिनि थाखाय मिथिना लानो नाजागोन। आं केमेरा पार्सन बिथांखौ उन फैनो थाखाय खावलायगोन। नुनो मोनदों गोबां ब्रह्म भक्तफोरा दिनैनि नैबे महालया पार्बन श्राद्धआव जि मोनसे फोरबो खुंदों बे फोरबो खुंनायाव गोबां ब्रह्म भक्त बिथांमोना बेयाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोबां गामिनिफ्राय गोबां भक्तफोरा नैबे बालिपारा कटन मिल नैबे ब्रह्म मन्दिराव फालिनाय जादों। बे फालिनायाव गोबां ब्रह्म भक्तफोरा बेयाव लोब लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। जों बे समाव मिथिना लानो नाजागोन दिनैनि बे महालया फोरबोनि नैबे जैग'नि गेजेरजों जैग' खान्थिजों बिथांमोना जि धोरोम फालियो जैग'नि खान्थिजों बिथांमोना इसोर सिबियो बिनि सायाव जों नैबे दिनै महालया फोरबोनि सायाव जों मिथिना लानो नाजागोन जे दिनै मानो थाखाय बे फोरबोखौ फालिनाय जायो बिनि सायाव एसे मिथिहोनो हागोन नामा? बेनो जे जोंनि बे सारिदुवार आन्चलिकआ जोङो मोनफ्रोमबो बोसोराव बेबायदिनो महालया पार्बनखौ खुङो। महालया पार्बना बेखौ बुङो जे जोङो दा गिदिर गोलाव मुंख्लं जालांनाय आरो जिब जुनार मुंख्लं जालांनायनि दिनैहाय जोङो बोसोराव खनसे आसिन मास दानाव बेबायदि महालया पार्बना जायो। आरो बे महालया पार्बनखौ जोङो मुलुग मोजांनि थाखाय एबा सारिमुथि जिबिनि थाखाय जों दिनैहाय सारिमुथि जिबिजों लोगोसे जोङो गोबां गिदिर गोलाव मुंख्लं जालांनाय बिनि थाखाय जोङो दिनै गासैनिबो मुलुगनि मोजांजों लोगोसे आरो मुंख्लं जालांनाय गिदिर गोलाव मानगोनां गुरुदेव कालिचरण आफा बे समाव जों मिथिबाय जे ब्रह्म भक्त बिथांमोना मानो थाखाय बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म होलांनाय नैबे जैग' खान्थिनि गेजेरजों धोरोम सिबिनाय बेखौ महालया फोरबोआव माबायदियै बे महालया फोरबोखौ फालिनाय जायो बिथांमोना जों बिनि सायाव मिथिना मोनबाय जे बिथांमोना गोबां लोब लोब फैनानै बाहागो लानानै जे आथुमब्रै जिउ जिबिनि थाखाय मोजांनि थाखाय बा बिसोरनि जिउ सोरगोआरि आलो गोजोन सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हानायनि बिथांमोना आर'ज गाबनायखौ जों बिथांमोननिफ्राय मिथिना मोनबाय। आरो बे समाव आं मिथिना लानो नाजाबावगोन जे सासे धोरोमनि बे सारिदुवार आन्चलिक ब्रह्म धोरोमनि सासे गाहाय फोसावगिरि बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो नाजागोन जे दिनैनि महालया फोरबोखौ बिथांमोना मानि थाखाय फालिनाय जायो बिनि सायाव मिथिना लानो नाजागोन। जिथुनाखि महालया पार्बन बे पार्बनखौ खुंनो थाखाय जों दिनै बे सारिदुवार कटन मिल प्राइमारिनि सिङाव जों खुंनो लानाय जादों। दा बे महालया पार्बन श्राद्धखौ जों अकल ब्रह्म समाजाल' खुङो बे नङा। आरो बे महालया पार्बनखौ जों मोनफ्रोमबो हारि माहारियानो बे महत महालया जयग'खौ खुंनाय जायो। मानो होनोब्ला बे जिथुनाखि बोसोरसेनि बिथोरावहाय जोंनि जिथु ब्रै आथुम जिबिफोरनि जिथु रुंसारि जानानै थांनाय बे गासैबो ब्रै आथुम जिबिनि जिथु श्राद्ध हिसाबै बे महालया पार्बन श्राद्धखौ जोङो खुंनाय जायो आरो। दा बेखौ ओरैबायदि बुंदों जे बे महालया पार्बन श्राद्धआ महत माने गिदिरखौ खोन्थादों आरो आलय माने जोङो मोनफ्रोमबो बे ब्रै आथुम जिबिया बे आलयनि सिङाव अर्थात न'नि सिङाव मन्दिरनि सिङाव जों साफ्रोमबो बे ब्रै आथुम जिबिया थांनानै दङ आरो मा बेयावनो जोङो गासैबो
न'खर संसार जानानै दङ आरो दा बे हिसाबै जों बे मुलुगनि ब्रै आथोम जिबिखौ गोजोन सान्थि भाबै लाखिलांनो थाखाय जोंनो बे महालया जयग'खौ जोङो खुंनाय जायो आं गोलावै बुंनो सानाखिसै जे महालया फोरबोआ जोंनि थाखाय खुब गोनां आरो बियो बयनिबो मावनो गोनां हाबा आरो जयग'नि दारै जोङो इसोरखौ जों गोजोन होनो हायो आरो इसोरा गोजोननानै जोंनो नांगौ बायदियै अखा बांखा होनानै जोंखौ फारि खालामलाङो आरो आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय। महालयनि गेजेरजों मा मा थांखिजों महालया फोरबोखौ फालिनाय जायो बिनि सायाव जों मोजां मिथिबाय। दा दिनैनि बे महालया फोरबो फालिनायनि बे आन्सलिकनि आफादगिरि सारिदुवार आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि आं बिथांनियाव मिथिना लानो नाजागोन जे मा मा हाबाफारिजों नोंथांमोना दिनैनि बे महालया फोरबोखौ फालिनाय जाखो। गोजोन्थों। जोंहा फुंनि 9 बाजिनिफ्रायनो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोङो सिगाङाव मुलुग मोजांनि थाखाय जयग' प्रज्वलन खालामनाय जादों 9 बाजि समाव आरो बिनि उनाव जोंनि ब्रह्म धर्मनि सिनायथिखौ रैखा खालामनो थाखाय फिरफिला बिरहोनाय जादों आरो दा जोंहा माखासे आलासिफोरनि गेजेरजों जोंनि गामियारि आइ बाबामोनखौ महालया पार्बननि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै बुजायहोदों एबा फोरमायहोदों। बेबायदि हाबाफारि लादों जोङो। बेबायदि हाबाफारिया जोबोब्लानो जोंनि दिनैनि सानसेनि हाबाफारिया जोबगोन मानोना जोंहा दासान्दि अखण्ड जयग'आबो सोलिगासिनो दङ। बे हाबाफारि जोबनायजों लोगोसे जोंनि मेलाहाबो जोबहैगोन आरो बेखिनियानो। बे समाव मिथिहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जे नंगौ जों सुबुं समाजाव थांना थानो थाखाय धोरोमनि जोबोद गोनांथार। धोरोमनि नियम निथि मानिनायनि गेजेरजों जों माखासे गावनि मावनां हाबाफोरनि सायाव जोंहा गोबां गियान लाब खालामनो हायो। जयग'नि खान्थिजों बिथांमोना धोरोमखौ सिबियो, इसोरखौ सिबियो। फिथाइ सामथाइ बायदि मैया होनानै गोदै गोथाव मिलौहाब घि बायदि मुवा जों बिथांमोना जयग'खौ होनाय जों नुनो मोनो। बिथांमोना इसोरखौ मोननो थाखायनो बिथांमोना जयग'नि खान्थिजों गावखौ गथायनानै गावखौ बावसोमनानै बिथांमोना धोरोमखौ सिबियो। खोन्दो गैयै जयग'नि गेजेरजों बिथांमोना जयग'खौ होबाय थागोन। गोदान गोदान भक्त बिथांमोना फैनाया बेयाव गोदै गोथाव मुवाजों जथायनाय जि मोनसे प्रसाद बेखौ अर खुगायाव होनानै बिथांमोना इसोरखौ सिबिगोन। गोबां भक्त बिथांमोना जों नुनो मोन्दों बेयाव बाहागो लाफैदों। बेराफारसेथिं जों नुनो मोन्दों बेराफारसे माखासे धोरोम शास्त्रनि गेजेरजों बिथांमोना महालया फोरबोनि सोमोन्दै बिथांमोना सावरायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। गोबां बिथांमोना धोरोम खान्थि माबायदि खान्थिजों धोरोमखौ सिबियो बिनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिनायखौ जों नुनो मोन्दों। गोबां बिथांमोना नैबे धोरोम सिबिनाय धोरोम सावरायमेलाव बिथांमोना बाहागो लाफैनाय नुदों। जोबथारनायाव आं बेखिनिखौनो नैबे दिनै महालया पार्बन श्राद्ध महालया फोरबोनि ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना माबायदियै धोरोमखौ सिबियो आं बेखौनो दिन्थिनानै दिनैनि बे सोंनाय फिन्नाय हाबाफारिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।